क्वालिटी इडुकेशननि नामाव जोङो क्वालिटी फेस्टिवल बा जों सुपार 50 मिशनजोंल' जोङो थांबाय थाबा जोंनि जे क्वालिटी इडुकेशना जे जाफुंगोन बेखौ जों आसा खालामा। जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बे प्राइमारि लेभेलनि टिचारफोरनि थाखाय मोनसे एपइन्टमेन्ट थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनांगौ आरो बेयो रोखादि बिथांमोना जोंनि बे प्रेस मिटनि दारै जोंनि खावलायनायखौ बिथांमोना जुदि लायाबा जों बिनिख्रुइ आरोबाव गेदेरसिन आरो मा नांगौ जायोबा जोङो बिटिआरनि जोंनि जा सेक्रेटारि अफिस दं बेवहाय जोङो धरना लानायनिबो हाबाफारि लाना जोंनि हाजिरा खामला मावनानै न'खर खुंग्रा बिमा बिफाफोरा दिनै उपाय गैया बिथांमोना न' खाथिनि एलपि एमइ स्कुलफोरावनो बिथांमोना फोरोङो सोलोंथाइजों खारफालांनो हायैयाव बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानो हाया खस्थ' जानायखौ नुनो मोनो। माने नोंथांमोना फिउचारनि खोथाखौ बुङो जागोन खालामगोन मावगोन माला जागोन होननानै फोथायनाया सानसेनि उनाव सानसे बायलांबाय थादों। जों बाक्सा डिस्ट्रिक्टनि टेट क्वालिफाइड केन्डिडेट्सफोर जोंनियाव माखासे इसुफोर दङ जाय इसुफोरखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिटखौ लानो गोनां जादों आरो बे इसुफोरा जेबो गोदान नङा जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय आरो सावरायजाफ्लेबाय थानाय। मैयासो जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों फेसबुकआव इउटुबाव क'क्राझार अल बिटिआर टेट क्वालिफाइड केन्डिडेट्सफोरा मोनसे प्रेस मिट लादोंमोन आरो थिग बेबायदियैनो जोंबो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टनि जानानै बे प्रेस मिटखौ लानो सानबाय। इसुआ जेबो नङा जोंनो 6 सिडुलनि जितु स्पेसियेल टेट फाथिनाय जादोंमोन बेयो गोबाव सम जालांबाय रिजाल्ट जोंनो होनाया नाथाय दासिमबो जोंनो मार्कशीट एबा सार्टिफिकेटखौ इसु खालामाखै आरो बेनि सायाव सानैसो मानसिफोरा हाइकर्ट केस होनानै दोनदोंमोन होननानै जों मिथिदों आरो बे केसनि सायावबो जोंनो जाजआ फोरमायखादों जोङो भिडिअनि गेजेरजों मोननो हादोंमोन। बिथाङा बुंदों माने जिखिजाया कन्डिशनावनो जोंनो मार्कशीट एबा सार्टिफिकेटखौ इसु खालामनो हायो। रिक्रुटमेन्टनि बाथ्राखौ दोनथ'नानै बिथाङा मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ इसु खालामनो बिथोन होनायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो नेक्स्ट मोनसे जोंहा इसुआ जादों जोंनो टिचार रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइज होनो नांगौ। जोङो मिन्थिगौ जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां स्कुलफोरा नोरजिया जालांबाय नाथाय आसाम सरकारा मा खालामखो 2019नि उनाव दासिम खेबथाम खेबब्रै बिथांमोना टिचार एपइन्टमेन्ट होबाय नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव खेबसेबो एलिमेन्टारि लेभेलाव जोंनो टिचार एपइन्टमेन्ट एबा रिक्रुटमेन्टखौ खालामनो हायाखै। जाहोनाव जोंनि स्कुलफोरा मा जालांदों जेराव टिचार गैया एनरलमेन्टआ खमायलांदों सानफा उनाव सानफा टिचारफोरा मा जादों रिटायार जालांबाय थादों। एभ्रि मान्थ रिटायार जायो जोंनि गेजेराव टिचारफोरा आरो बिथिंहाय मा जादों 2019निफ्राय दिनैसिम साबेसे टिचारा रिटायार जालांखो जोंनाव बेबायदि कमप्लिट डाटाया गैयाब्लाबो जोङो नुनो मोनो जोंनि ओनसोलावनो गोबां टिचारफोरा रिटायार जालांबाय थादों। अब्ला बैफोर टिचारनि लेक्सफोरखौ सोर फुलफिल खालामखो जों नुनो मोन्दों गेजेर ससेयाव माखासे 99नि खाथिनाय टिचारफोरखौ हाइकर्टआ अर्डार होनाय लेखा बिटिआर सरकारा दिनै एपइन्टमेन्ट होबाय थादों गेजेर गेजेर खेबनै खेबथाम जालांबाय आरो सोरबा अनारारि खाथिनाय बिथांमोननोबो बिथांमोना फिक्सआव बा कन्ट्रेक्चुएल बेसिसाव बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ होबाय थानाय नुदों। अब्लाबो जोंनि स्कुलफोरनि कन्डिशनखौ नायोब्ला माखासे स्कुलफोरा दासिमबो टिचार सिंगल टिचार बहाबाथ' जिर' टिचार मा खालामदों खायसे स्कुलफोराव सिंगल टिचारनि थाखायनो माने गामिनि एसे लेखा गोरों सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ लिंनानै टिउसन टिचार हिसाबै गामिनि मानसिफोरानो फैसा खांलायलायनानै मा खालामदों बिथांमोननो टिउसन फिस होनानै फोरोंहोनानै स्कुलखौ फोथांना लाखिबाय थादों। आरो गेजेर ससेयाव जों नुनो मोन्दोंमोन जोंनि हारिनि अर्गेनाइजेसन आबसु बायदिया मा खालामनो गोनां जादों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि अननाय मोनैयाव बा जेबो इनिसिएटिभ लायैयाव बिथांमोना 1000 टिचारफोरखौ भलेन्टियार टिचार सोसननायनि मोनसे बाथ्रा जोङो नुबाय थादोंमोन। बिथांमोना स्टेप लादोंमोन आरो माखासे ओनसोलाव बिथांमोना नन बिटिआरानो जा बिटिआरानो जा माखासे ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलफोराव टिचार गैयैखौ नुनानै बिथांमोना मा खालामदो टिचार सोदोंमोन। दा बेवहाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो बिथांमोनाबो 1000 टिचार सोनायनि अनगायै 100 जन
टिचारबो सोनो हायासै जानो हागौ मानोना जोंनि कन्डिशना दा बिदिखौ फोरमाया जोंनि सेंग्रा सिख्लाफोराबो सासेबो मानसिया माने बिना फैसायाव भलेन्टियार हिसाबै जोंनो दिनै खाथिना थानानै बा सोरनिबा स्कुलखौ जों फोथांना लाखिनो हानाय बेबायदि कन्डिशनाव गैलिया जोंनि सरकारा दिनै जोबोद गोख्रों जोंना दिनै बिजेपि सरकार दं आसामाव आरो ओरैहाय जोंहा सासे बिटिआरनि सिफआ जाहैबाय जोंहा बिटिआर सरकाराव जोंनिनो आगुनि सासे स्टुडेन्ट लिडार सासे स्टुडेन्टनि बिखय गोबां जेंना जेथोनि सोमोन्दै मिथिखानाय सासे लिडार आरो एडुकेशन सेक्टराव गोबां खामानि मावनाय डाटा गोनां कमप्लिट नलेज गोनां सासे मानसियानो दिनै बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दं बेखौ बयबो मिथिखायो बिथाङाबो दिनै सिआरआव जखांनायनि उनावब्लाबो बिथाङा जोंनि समस्याफोरखौ मावफुंनो हायैयाव आबसु बायदि मोनसे अर्गेनाइजेसना भलेन्टियार टिचार सोनायनि गोनांथिखौ साननो गोनां जादों दिनै जोंनि सरकारा बा आसाम सरकारा बिटिसि सरकारा बेफोर जेंनानि सायाव एसे एनै खामानि मावनो हानायमोनब्ला जोंनो रेगुलार पस्ट होनो हायाबाबो जेरैहाय सिगांनि बिटिसि सरकारा 8,000 ना मा सेलारि होनानै मोनसे 6 मान्थ ना 1 इयारनि थाखाय मोनसे टिचार सोनाय हाबाफारि लादोंमोन जायनि गेजेरजों माखासे स्कुलफोराव टिचारनि आंखालखौ बिथांमोना दान्दिसे समनि थाखायबाबो सुफुंनो हादोंमोन आरो बिथांमोना दासिमबो बिथांमोननि टाइमा एक्सटेन्ड जायै जायै दासिमबो बिथांमोना बे जबखौ मावगासिनो दं आं सानो दानि सरकाराबो जुदि बेबायदि रेगुलार पस्ट होनो हायाबाबो एसे एनै लाम साम सेलारि होनानै बेबायदि फिक्स मोनसे टाइम टेबल हमनानै टिचार रिक्रुटमेन्ट खालामोब्ला बा भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामोबा जोङो माखासे गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ बासायना लाखिनो हागोन लोगोसेनो जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनि गथ'फोरा गभर्नमेन्ट स्कुलावनो फरायनानै गाव गावनि सोलोंथाइखौ नसुंसेनि स्कुलावनो लानो हागोन मानोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरा गोबां मानसियानो हाग्रा सेराव रायजो जायो दिनै माखासे अलप मोजां जानाय न'खरफोरा टाउनाव ओंखारबोबाय बिसोरो प्राइभेट स्कुलाव फोरोङो नाथाय जोंनि हाजिरा खामला मावनानै न'खर खुंग्रा बिमा बिफाफोरा दिनै उपाय गैया बिथांमोना न' खाथिनि एलपि एमइ स्कुलफोरावनो बिथांमोना फोरोङो सोलोंथाइजों खारफालांनो हायैयाव बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानो हाया खस्थ' जानायखौ नुनो मोनो दा जोङो बेफोर इस्युफोरखौ नायनानै जोंनि गोरिब गुन्द्रा रायजोफोरनि अबस्थाखौ नायनानै जोङो जोंनि सरकारा बा आसाम सरकारा जोंनो मोनसे सुबिदा होनांगौ जेराव थानानै दिनै सरकारा मिड डे मिल स्किम दङ फ्रि बेग रानो मालाबा खायसे समाव जोङो बिजाब राननाय नुयो फ्रि खायसे समाव जानाय लोंनाय बुस्थु जगायनाय नुयो बैफोर सुबिदाखौ जोङो मोननायनिफ्राय गोजान जालांनो हमगासिनो मानोना स्कुलफोरा जोंना सानफा एफा थैलांगासिनो दं जुदि सासे फोरोंगिरिया बबेबा स्कुलाव 30-40 एनरलमेन्ट गोनां स्कुल दं स्टुडेन्ट गोनां बे जायगायावबो मा दं सासेल' टिचार आरो बेबायदि टिचारा मालाबा समाव रिटायार जालाङोबा बेनि जायगायाव सोर फिलआप खालामफैगोन मालाबा समाव जों एडजास्टमेन्ट खालामनानै हरनाय नुयो नाथाय सासे फोरोंगिरिया बे 30 जन 40 जन गथ'खौ माबोरै फोरोंनो आरो गथ'नि बिमा बिफाया गावनि गथ'नि मोजांखौ नायनानै इयुनखौ नायनानै सासेल' फोरोंगिरिया माबोरै फोरोंनो साननानै दिनै थेला बोना जाग्रा बिमा बिफायाबो मा खालामदों खस्थ' मस्थ'यै प्राइभेट स्कुलाव फोरोंनो लानायखौ नुनो मोनदों आरो जायनि जाहोनाव गभर्नमेन्ट स्कुलफोरा मा एनरलमेन्ट गैयैयाव आरो टिचार रिक्रुटमेन्ट होयैयाव थैलांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो जोंना बोसोरसे बोसोरनै लावलांबाय थायोब्ला जानो हागौ जोंनि बिटिआर रिजननि गंफ्रोमबो एलिमेन्टारि एलपि एमइ स्कुलफोरा थैलांजोबसिगोन बेखायनो जोङो मा खालामनांगोन गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ सेभ खालामनांसिगोन जोङो बिटिआर सरकारखौ आसाम सरकारखौ आर'ज गाबो नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ बुजिजोबखायो जोंनि दानि बिटिआरनि जिथु सरकार चिफ बिथाङाथ' जोंनि बर' जातिनि समस्याखौ मोजाङैनो मिथियो बिथाङा मोनसे समाव स्टुडेन्ट लिडारमोन बिथाङा बर' बिजोंनि समस्याखौ गोबाङैनो मिथियो बिजाब सफैया स्कुल बिल्डिंफोरा मोजां नङा फारसेथिं नांगौ बायदि फोरोंगिरि गैया बिथांमोना गासिबो जेंनाखौ बुजिजोबखायो आरो जोंनि एसोसिएसना टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा बिथांखौ खेबनै खेबथाम एपइन्टमेन्ट लानानै लोगो हमबाय बिथांमोना जोंजों सावरायब्ला मा होनो नोंगौ नोंसिनि प्रब्लेमा सैथोआनो जों नोंथांमोननि इसुखौ बुजिखाजोबो इदि होननानै बुङो नाथाय बुजिखासेयावबो बिथांमोना
दिनै जोंनि जातिनि मोनसे गेदेर प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होनो हायाखै रेगुलार पस्टखौ दिहुना बिथांमोना कन्ट्रेक्चुएल पस्ट बा बेबायदि लामसाम सेलारि होनानैबो जोंनो टिचार एपइन्टमेन्ट खालामोबा गोदान पस्टफोराव गोदानै जोंखौ थिसनोबाथाय जोंनि स्कुलनि अबस्थाया निस्सय मोजां जागोन जोङो दिनै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर जों बेनि सायाव स्ट्रं माने खामानि मावनो लायोबा धरना माबा माबि हाबाफारि लायोबाथाय जोंहा माखासे मानसिफोरा बुंनो नागिरो बिथांमोना अपोजिसन पार्टिनि थुलुंगा मोनदों बेखायनो दिनै बेबायदि साख्रि मोननो थाखाय बा सरकारखौ सेफायनो थाखाय बिथांमोना होस्रिखावनो रोंदों बिदि बुङो नाथाय जोंनि थांखिया बिदि नङा दि जोङो रावबो सरकारनि एगेन्स्टआव नङा जों साख्रिनि थाखाय एसेबां गाबखांनायबो गैया जों साख्रि मोनाबाबो माबा मोनसे मावनानै जालांगोन जोंनि सिन्ताया मा जोंनि बिटिआर हालामनि एलपि एमइ स्कुलफोरा सानफा एफा नोरजिया जालांगासिनो आरो बेबायदि लेभेलजों बोसोरनै बोसोरथाम सोलिबावनांगौब्ला जोंनि गंसेबो स्कुला थांनानै थानाय नङा जोंनि गेजेराव आसाम सरकारा 2019 निफ्राय दिनैसिम खेबनै खेबथाम खेबब्रै रिक्रुटमेन्ट टेट टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट होलांबाय बेवहाय मा जादों 2019आव 2020आव जानांगौ बेयो 9000 प्लास पस्ट फैदोंमोन बेवहाय मा जादों अनलि 116 पस्टआ बर' मिडियामनि थाखाय फैदों एलपि प्लास एमइ आरो फैयै 2023आव फैबाय 5000 प्लास भेकेन्सि ओंखारदों 5000नि सायाव बेवहायबो मा जादों बर' मिडियामनि थाखाय अनलि 40 पस्ट बिथांमोना एडभार्टाइजआव फोसावदों बर' मिडियामनि थाखाय आरो एमइआव 0 दा बैफोरबो सैथो ना नंखाय जोंनि आउट अफ बिटिआर धेमाजि सनितपुर लखिमपुर गलाघाट तिनिसुकिया गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलफोरखौ जोङो नुनो थाङो आरो बावैसो सिगाङाव धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा फोसावदों गोबां बर' मिडियाम स्कुलफोर दं आरो टेट पास जाखानाय मानसिफोरबो दं नाथाय मा जादों पस्टआनो 40टा 100टाल' आं बेखौनो आर'ज खालामनो नागिरदों जोंहा जातियाव गेदेर गेदेर हारिनि संगठनफोर दं आं बुंलायलिया जों मिथिगौ जोंहा बर' समाजाव गोबां जातिनि हाबा मावग्रा अर्गेनाइजेसनफोर दं बिथांमोना निस्सय बैफोरनि सायाव सालिजारि बिजिरनानै आसाम सरकारजों रायलायोबा मोजां जायो जोंहा 5000 10,000 पस्टआव बर' मिडियामनिया 40-50ल' पस्ट फैयोब्ला बेनि सायाव सावरायोब्ला निस्सय जोङो बे पस्टफोरखौ एसे बारायनानै मोननो हागौ बा जोंनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा बेवहाय जइन जानानै एपइन्टेड जानानै जोंनि बर' टिचारनि आंखालखौ सुफुंनो हागोन होननानै सानो आरो बर' मिडियामनि जिथु जेंना नोरजिया जालांनाय बेयो थारैनो एसे सुफुंजागोन होननानै सानो आरो गुबुन मोनसे आंहा मोनसे पइन्ट दंबावो जोङो बेवहाय बुंनो नागिरदों बे जाबाय सी टेटखौ बोसोरफ्रोमबो बोसोराव खेबनै खेबनै फाथियो सेन्ट्रेल टेट बेवहाय मा जादों जोंनि आसामनिफ्राय अफिसियेल लेंगुवेज फार्स्ट लेंगुवेज अफिसियेल लेंगुवेज नङा फार्स्ट लेंगुवेज हिसाबै जोंहा बेंगलि एसामिस हिन्दी बेबायदि फैयो मा फैया बर'आ फैयैयाव जोंहा मा जेंना जादों बावैसो सिगाङाव आसामनि जिथु रिक्रुटमेन्ट 5000 प्लास जिथु टेट रिक्रुटमेन्टमोन बेवहाय मा जादों फार्स्ट लेंगुवेजआ बर' गैयिनि थाखायनो गोबां बर' केन्डिडेटफोरा सी टेट पास जाना थानानैबाबो बिथांमोना मा जादों बे रिक्रुटमेन्टआव बिथांमोना नट इलिजिबोलसो जादों माने इलिजिबोल जायासै फार्स्ट लेंगुवेजआ बड' जानायनि थाखाय एसामिस हिन्दी बेंगलि गैयिनि थाखाय बिथांमोना डिप्राइभ जानो गोनां जादों दा बेखौनो आं खावलायनो लुबैदों जोंनि अर्गेनाइजेसनफोरा बे सी टेटनि जायफोरा एग्जाम कन्डाक्ट खालामो जाय बर्डआ बा आसाम सरकारजों बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों एसे सावरायनानै जोंनि बर' लेंगुवेजखौ सी टेटआव एस ए फार्स्ट लेंगुवेज हिसाबै जोङो मोननो हायो नामा दिनैनि तारिखाव बा उनफोराव जोङो सावरायलायोबा बेखौ जोङो मोननो हागोन होननानै जों फोथायनाय दं आरो जोंनिफ्राय बेखौनो खावलायनाय थायो जोंनि अर्गेनाइजेसनफोरा सी टेट बर्डनिफ्राय बेखौ मेम'रेन्डाम होनांगौ होननानै सी टेट बर्डनो मेम'रेन्डाम होयोबा निस्सय जोङो बर' लेंगुवेजखौ फार्स्ट लेंगुवेज हिसाबै मोनगोन जोंनि अर्गेनाइजेसनफोरा बे सी टेटनि जायफोरा एग्जाम कन्डाक्ट खालामो जाय बर्डआ बा आसाम सरकारजों बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों एसे सावरायनानै जोंनि बर' लेंगुवेजखौ सी टेटआव
एस ए फार्स्ट लैंग्वेज हिसाबै जोङो मोननो हायो नामा दिनैनि तारिखाव बा उनफोराव जोङो सावरायलायोबा बेखौ जोङो मोननो हागोन होननानै जों फोथायनाय दं आरो जोंनिफ्राय बेखौनो खावलायनाय थायो जोंनि अर्गेनाइजेसनफोरा सीटेट बर्डनिफ्राय बेखौ मेमोरेन्डाम होनांगौ होननानै सीटेट बर्डनो मेमोरेन्डाम होयोबा निश्चय जोङो बर' लैंग्वेजखौ फार्स्ट लैंग्वेज हिसाबै मोनगोन। जोंनि बिटिआर सरकारा मोनसे खोथाखौ बुंबाय दं जोङो बिटिआराव टिचार रिक्रुटमेन्टखौ जागायसिगोन जोंनो एसआइइउ एप्रुभेल होआखै दासिमबो 1200+ एसआइइउ एप्रुभेलनि थाखाय जोङो आसाम सरकारनो दैथायहरबाय होननानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफआ बुंबाय थादों आरो बे बुंनाया दिनै बुङै फैयै 1.5 बोसोरसो जाबाय जानांगौ। जोङो दुखुखौ बेखौसो मोनदों आसाम सरकारा एप्रुभेलखौ खालाममाराखै ना बिटिआर सरकारनिफ्रायनो बे एप्रुभेलनि थाखाय दैथायहरनाय जायाखै। जोंथ' सम सम ससियेल मिडियायाव नुदोंमोन दैथायहरखाबाय होननानै नाथाय बाथ्राया जादोंबा स्टेट गभर्नमेन्टआ खेबथाम खेबब्रै जुदि एप्रुभेल खालामनानै रिक्रुटमेन्टखौ होनो हायोबा खेबथाम खेबब्रै टेट टिचारफोरनो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनो हायोबा बिटिआरनि थाखाय बिथांमोना मानो सिंगल टाइमनि थाखाय मानो एप्रुभेल होआसै जोंखौ जोबोद गाज्रि नोजोरजों नायो नामा आरो नायाब्ला मानो होनो हायासै आरो बिथांमोना स्पेसियेल टेट जिथु 6 शिड्युल टेट बेखौ सेबाया फाथिनानै होबाय आसाम सरकारा जुदि स्पेसियेल टेटखौ फाथिनानै होनो हादोंब्ला बे टिचार रिक्रुटमेन्टनि थाखाय बिटिआर रिजननि थाखाय मानो बे 1200 पस्टनि थाखाय जिथु एसआइइउ बेखौ मानो एप्रुभ खालामना होनो हादिया टेटखौ फाथिबाय नाथाय जोंनो पस्टनि थाखाय मा खालामासै एप्रुभेल खालामासै। फारसेथिं जोंनि लिडारफोरखौबो जों बुंनो सानदों बिथांमोना एप्रुभेलनि थाखाय दैथायहरबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंबाय थादों जोंनो हायोबा अननानै मोनसे टाइम टेबोल होनानै दोनोबा जायो जेन अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बेनि गेजेराव एप्रुभेला जासिगोन स्टेटजों सावरायबाय जोंहा मोजां आपडेट फैबाय बेबायदि स्टेटासाव दं होननानै बुङोबा मोजां जायो। माखासे मानसिफोरा दिनै लिडारनि कमेन्टआव होयो लिडारनि पस्टआव होयो माने नोंथांमोना फिउचारनि खोथाखौल' बुङो जागोन खालामगोन मावगोन माला जागोन होननानै फोथायनाया सानसेनि उनाव सानसे बायलांबाय थादों बेखायनो आंबो बेखौ लुबैदों नोंथांमोना जाहाथे जोंनो एग्जेक्ट टाइमखौ जोंनो फोरमायनानै होनो हायो नभेम्बर बा अक्ट'बर बा सेप्तेम्बरावनो जोङो एप्रुभेलखौ मोननो थांगासिनो दं बा मोनसिगोन आरो जोंनो रिक्रुटमेन्टखौ थाबैनो होनो हासिगोन होननानै बेबायदि फोरमायबा जों गोजोननाय मोनगौ। जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ जोंनि नैबे प्रेसमिटनि जिथु दाबिफोर मार्कशिट इसु खालामनाय स्पेसियेल टेटनि आरो जोंनो थाबैनो एडभार्टाइज होनांगौ आरो सीटेटआव जोंनो बर' लेंगुवेजखौ फार्स्ट लेंगुवेज हिसाबै मोननांगौ आरो आसामनि जिथु रिक्रुटमेन्ट प्रसेस नै 15,000 फैनो थांगासिनो दं आसामाव एलपि एमइ प्लास हाई स्कुल हायार सेकेन्डारि टटेल 15,000 पस्ट बिथांमोना एडभार्टाइज होनो थांगासिनो दं टिचार रिक्रुटमेन्टआव दा बेवहायबो बर' मिडियामा जुदि 10टा 20टाल' फैयोब्लाथाय जोंहा जोबोद दुखुनांथाव जागोन बेखायनो एडभार्टाइज फैनायनि सिगाङावनो जोङो बेफोरनि पस्टफोरनि सायाव डाटाफोरखौ एसे मिन्थिनानै बारायनो हायो नामा बेनि थाखाय आङो जोंनि अर्गेनाइजेसन आरो बिटिआर सरकारखौ सुलु लानो थाखाय जोंनि दिनैनि प्रेसमिटनि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय। प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टआ जे एसआइइउ एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय दं बे एसआइइउ एप्रुभनि आन्दोआव माबाफोर दङ नामा ना बे एसआइइउ एप्रुभखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टनिसिम एप्रुभ खालामनो थाखाय हराखै आरो हरदोंबा दिनैसिमबो 2 बोसोर आरो 1 बोसोर खावसे जालायलांबाय अब्ला दिनैसिमबो मानो बिथांमोना बे एप्रुभेलखौ लाबोनो हायाखै। बिटिआर गभर्नमेन्टआ क्वालिटि इडुकेसननि सायाव सावरायगासिनो दिनै सुपार 50 मिशन लाबोदों दिनै गोबां मोजां फेस्टिभेल लाबोदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ नाथाय दिनै जोङो क्वालिटि इडुकेसननि नामाव जोङो क्वालिटि फेस्टिभेल बा जों सुपार 50 मिशनजोंल' जोङो थांबाय थाबा जोंनि जे क्वालिटि इडुकेसना जे जाफुंगोन बेखौ जों आसा खालामा मानो होनबा जोंनि गिबि थांखिया जाहैबाय जोङो प्राइमारि लेभेल जेराव एलपि आरो इउपि बेनिफ्राय सासे फरायसाया जुदि मोजाङै सोलोंबोआबा क्वालिटिखौ मोनबोआबा अब्ला बिथांमोना जोंनि बे सुपार 50 जेराव इन्जिनियारिंनि कचिं
जेराव डक्टरनि कचिं लाहैदों, जेराव UPSC नि कचिं बिथांमोना बाहागो लाहैदों। बेसिम सौहैनो थाखाय जोंनि BTR गभर्नमेन्टआ जोंनि बे प्राइमारि लेभेलनि टिचारफोरनि थाखाय मोनसे एपइन्टमेन्ट थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनांगौ आरो बेनि थाखाय रिक्रुइटमेन्टखौ जोंनि थाबैनो बिथांमोना फिक्स डेट होनानै बेखौ जोंनि गेजेराव फोसावथाय बिलाइ होनांगौ। जोंनिफ्राय बेयो रोखादि बिथांमोना जोंनि बे प्रेस मिटनि दारै जोंनि खावलायनायखौ बिथांमोना जुदि लायाबा जों बिनिख्रुइ आरोबाव गेदेरसिन आरो मा नांगौ जायोबा जोङो BTR नि जोंनि जा सेक्रेटारि अफिस दं बेवहाय जोङो धरना लानायनिबो हाबाफारि लानो